Digital Learning 25 Digital Learning 25 भिडिअनि गेजेरजों जों दिनै सोलोंगोन गारां हांखो आरो बिनि महरफोर रि गोलाव बा उ आरो औ बे मोनथाम गारां हांखोनि सोमोन्दै बिनि महरफोरनि सोमोन्दै जों बे Digital Learning 25 भिडिअनि गेजेरजों जों दिनै सोलोंगोन बेयो मा हांखो रि हांखो बियो रि गारां हांखो रि आरो नैबे मा हांखो गोलाव उ होनो बेखौ गोलाव सुरजों बोनांगौ उ आरो नैबे जाहैबाय औ गारां हांखो दाना बे मोनथाम गारां हांखो बिनि महर बेखौ जों दिनै सोलोंगोन बिनि महरा माबायदि आरो सोर बबे महरा खौरां हांखोनि बबेयाव जिरायो बिनि सोमोन्दैबो जोङो गुवारैनो सोलोंगोन नैबे जाहैबाय रिनि महरा माबायदि नायदो जोङो नैबे मा दङ गुसुंनि जों सिगाङावनो गुसुं महरखौ नुबाय बिनि उल्था महर रि महर आरो नैबे बे मा हांखो गारां हांखो गोलाव गारां हांखो गोलाव गारां हांखोनि महरा माबायदि नायदो जोङो दाना नैबे जाहैबाय गोलावनि महर बियो गोलाव महर आरो जों दाना नायनि औ महरा माबायदि दाना औ महरखौ नायनोसै नै बेनो औ महरा नै बिलाय गाहायाव सिन मोनसे दङ आरो बिनि गोजौआव मोननै थुखोनाय बेनो जाहैबाय औ महर मा महर औ महर बिनि महरखौ जों बबेयाव बाहायो नायदिनि नैबे मोनसे जों लाबाय मोनसे हांखो मोनसे लाबाय जोङो खौरां हांखो बे मा हांखो ब हांखो जोङो बिदिनो मोनथाम जोङो गारां हांखोनि महरा मोनथाम दं नालाय जों ओंखायनो बखौ मोनथाम लाबाय दाना जों नायनोसै नैबे मा महर गिबिनि बआव मा महर होखो जोङो रि महर बआव रि महर होबाय मा जायो ब्रि रि महरा मायाव थायो बनि गाहायावनो गोजौआवनो जिङावनो मोखाङाव बा गाहायाव रि महर आरो दाना जों नायनोसै गोलाव महरा मायाव थायो बेबो गाहायावनो थायो बनि बा खौरां हांखोनि गाहायाव गोलाव महरा थायो गोलाव महर बु जायो ओमफ्राय आरो दंबावो मोनसे महर जोंना औ महरा मायाव थायो नै सेराव बनि उनथिंजाय थायो बनि उनथिंजाय सिन मोनसे बोनानै मोननै थुखोनायखौनो मा महर होनोमोन जोंना औ महर होननानै जों दहायनो मिथिखाबाय ओंखायनो बजों औ महर होयोबा मा जायो औ महर बौ होमबा जोङो मिथिबाय जोङो नुबाय बनि औ महरा बबेथिं थायो उनथिंजाय थायो आरो गोलाव महरा मायाव थायो बनि गाहायाव थायो आरो रि महराबो मायाव थायो गाहायाव थायो रि आरो गोलाव बिसोरो खौरां हांखोनि गाहायाव जेब्लाबो थागोन दाना दङ जोंना नेक्स्टआव दाना जोङो रि महर होनानै दानि जोंना मा हांखो दं खौरां हांखो फार्स्टआवनो ख नैबे गुरै स बेखौ मा होनो म बेयो जाहैबाय ग नैबे ज नैबे र बे प ओमफ्राय नैबे ट गुसुं ट ओमफ्राय दाना जोङो गिबि हांखो गिबियाव थानाय ख'आव जोंना रि महर होयोबा मा जागोन ख रि महर ख्रि
ख्रि जागोन ख्रि ओमफ्राय आरोबाव स'आव रि महरैबा मा जागोन स गुरै स'आव रि महरैबा स्रि स्रि आरो म'आव रि महरैबा मा जागोन म्रि म्रि आरो बिदिनो ग'आव रि महरैबा मा जागोन ग्रि ग्रि आरो ज'आव रि महरैबा ज्रि ज्रि दाना जोंना र'आव मा जाया रि महर गैया ओंखायनो बेखौ बारबाय जोङो र'आव रि महर होजाया ओंखायनो जोङो मायाव होबाय फ'आव रि महरैबा मा जागोन फ्रि फ्रि दाना थ'आव गुसुं थ'आव रि महरैबा मा जागोन थ्रि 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 दा बिदिनो गोलाव महर होनोसैलाय जों दाना माखासे खौरां हांखोनि खौरां हांखोआव दाना ख गिबि हांखोआ मा दङ जोंना बेयावबो ख'आनो दङ ख आरो बेयाव गुरै च झ ओमफ्राय बे ग बे न बे र बे भ ओमफ्राय बेयो गुसुं थ दाना ख जोंना गिबिथारावनो दङ ख जों गोलाव महर होयोबा मा जागोन ख गोलाव महर कु एसे गोलाव होनांगौ बेखौ ओमफ्राय बिदिनो स'आव गोलाव महर होयोबा जोंना मा जागोन सु आरो बिदिनो झ'आव गोलाव महर होयोबा झु आरो बिदिनो ग'आव गोलाव महर होयोबा मा जागोन गु बिदिनो न'आव गोलाव महर होयोबा मा जागोन नु र'आव गोलाव महर होयोबा मा जागोन रु गोलाव महरा र'आव गोलाव महर होयोबा मायाव थायो गाहायाव थाया बिनिया जानजियावसो थायो बेना महरा गोलाव आरो गुसुं महरा बेना र'आव जानजियावसो होनांगौ गाहायाव होनाङा बेबायदिनो भ दङ भ'आव रि गोलाव महर होयोबा मा जागोन भु बिदिनो गुसुं थ'आव गोलाव महर होयोबा मा जागोन टु बेबायदिनो दं जोंना औ महर होनोसैलाय जों माखासे खौरां हांखोनि गेजेराव दाना गिबियावनो मा हांखो दङ जोंना खौरां हांखोआ ट गुसुं ट गुरै च ह ग ज र ल म ओमफ्राय जोंना गिबिथारावनो मा हांखो दङ थ'आ औ महर होयोबा थ'आ मा अबेथिं थायोमोन जोंना आगदाथिं बा उनथिंजाय थ'नि खौरां हांखोनि उनथिंजाय थायो ओंखायनो थ' औ महर होनानै जोंना मा जागोन थौ बिदिनो गुरै स'आव औ महर होयोबा मा जागोन सौ ह'आव औ महर होनोसै जों दाना मा जागोन स औ महर हौ ग'आव औ महर होनोसै जोङो ग'आव औ महर होयोबा मा जागोन ग औ महर गौ बेबायदिनो ज'आव औ महर होनोसैलाय ज'जों औ महर होयोबा जौ र'आव औ महर होयोबा मा जागोन रौ बिदिनो ल'आव औ महर होयोबा मा जागोन लौ बेबायदिनो म'आव औ महर होयोबा मा जागोन म औ महर मौ दानिया जों सोलोंनोसै माखासे सोदोबफोराव गोलाव महर रि महर औ महर होनानै सोदोबफोरखौ जोङो ओंथि गोनां खालामनोसै माखासे सोदोबफोराव बे मोनथाम महरखौ होनानै जोङो सोदोबफोरखौ ओंथि गोनां खालामनायखौ नायनोसै दाना फार्स्टआवनो दङ जोंहा गिबियावनो दङ गोलाव महरनिखौ जोङो लाग्रोनोसै गोलाव महराव दङ मा दङ गिबियावनो ध आरो फ दब जानानै दङ बेयाव दा जोङो धआव गिबि हांखो धआव गोलाव महर होयोबा मा जागोन धुप ध गोलाव महर धुप बेबायदिनो जोंना आरो नैथियाव दङ ध आरो न आमार ना धना दङ बेयाव ओंथिया गुबुन जानानै दं सोदोबनि ओंथिया खिन्थु बेयाव दा मा गोलाव महर होनाय लोगो लोगो जोंना मा जागोन धुना ध गोलाव महर धुना बेबायदिनो जोंना मा दङ र प आमार पा रपा दङ रपा दाना र'आव गोलाव महर होयोबा जोंना र'आव गोलाव महरा मायाव जायोमोनलाय जानजियाव जायो जानजियावसो जायो गोलाव महरा र'नि जानजियाव थायो गाहायाव थाया बेना बेखौ जों जेब्लाबो गोसोआव लाखि जेब्लाबो र'आव गुसुं एबा गोलाव महर होयोबा जोंना मा जायो जानजियावसो होनांगौ महरखौ गाहायाव दाहो होमबा र गोलाव महर रुपा जाबाय आरो
रुपा जाबाय आरोखि मा दङ जोंहा ध ओमफ्राय त इ महर ति जानानै दङ धतिखौ जों मा ध गिबि हांखो धआव गोलाव महर होनाय लोगो मा जागोन धुति जाबाय आरो जोङो रि महरनिखौ दानायखौ नायनोसैलाय ओमफ्राय थ ओमफ्राय बेयाव गोलाव न गुसुं थ जों न'जों दङ टन जों ओरैनो दा मा जायो बेयाव टन जानानै दङ खिन्थु थआव रि महर होनाय लोगो लोगो मा जागोन मिथिबाय ट्रिन जाबाय आरो बे ट्रिन आरो बेबायदिनो दङ मा खसक दं बेयाव खसक दं बा गिबिसिन हाथाराव थानाय खौरां हांखो खआव रि महर होयाबा मा जागोन क्रिसक जाबाय आरोखि आरो बेबायदिनो दङ मग जानानै दं मग सोदोबखौ जोङो रि महर होनाय लोगो लोगो जों बेयो मा महर सोलायगोन मृग बेबायदिनो आरो दं गाहायाव दंबावो गह दङ बेयाव गआव जोङो रि महर होनाय लोगो लोगो मा जागोन ग्रिह बांसिन जायो जोंनि बर' सोदोबाव बर'नि रावनि सोदोबाव रि महर बाहाया ओंखायनो बेयो मा गुबुन रावफोरनि सोदोबफोर बेखायनो जोङो बेफोर सोदोबखौ बेयाव बिदिन्थि बा रि महरखौ मिथिनो थाखाय बेयाव लाबोनाय जादों दाना मा दंबावो जोंना जोबथायाव औ महर गिबियावनो दङ आब' दङ आब'आव ब'आव जोबथा हांखो ब'नि जोबथा हांखो ब'आव औ महर होनाय लोगो लोगो मा जागोन आब' औ महर आब' जाबाय आरोखि आरो बेबायदिनो दङ गाहायाव दंबावो गोथौ दङ दाना गोथौ सोदोबखौ जोङो मा औ महर होनाय लोगो लोगो मा सोदोब जागोन बेयो बेनि ओंथिया सोलायसिगोन गोथौ औ महर गोथौ औ महर बिदिनो मा दङ फार दंबावो गाहायाव फार ओमफ्राय फारखौ जोङो र'आव औ महर होनाय लोगो लोगो मा जागोन मिथिबाय र औ महर रौ औ महर फारौ जाबाय आरोखि आरो बेबायदिनो दङ जिबौ जायो बेयो ब औ महर होनाय लोगो लोगो जिबौ बेबायदिनो जोङो सोदोबफोरनि ओंथिखौ गारां हांखो महर होनानै गुबुन खालामनो हायो होनबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोन्थों।